ফেৰেংগাই কি কৈছে? ফেৰেংগাই যোৱাকালি কৈছে যে বনাঞ্চলত থকা মানুহক কোনো কাৰণত হেৰি কৰা নহ'ব, চব উচ্ছেদ কৰা হ'ব। কিন্তু প্ৰমোদ বড়োই কৈছে যে ছাৰ আকৌ এইবিলাক চিন্তা চৰ্চা কৰা হ'ব। এই দুটা বস্তু। ফেৰেংগাটো বিটিচিৰ মানুহেই নহয়, সি কি বিটিচিৰ কথা কৈ আছে? যিটো 2008তহে আহিছে, 2008তহে আহিছে সি। বহিৰাগত ফেৰেংগা। ফেৰেংগাৰ কথা কি কৈছে কোৱা নাই, মই গুৰুত্ব নিদিওঁ। কিন্তু বিটিচিৰ মানুহ কোনোবা ক'লে মই চাম কিবা ৰিপ্লাই দিব পাৰে নেকি। ফেৰেংগা বহিৰাগত? বহিৰাগত নহয় কোন? ফেৰেংগা আমাৰ বিটিচিৰ মানুহ নহয় না, এই ধেমাজিৰ মানুহে। দেখাওকচোন এই প্ৰমাণ, পাৰিলে প্ৰমাণ দেখাওকচোন। ফেৰেংগাই প্ৰমাণ দেখাওক, এই ফেৰেংগাই বিটিচিৰ 2003 চনত আগৰ পৰা আছে নেকি? এই 8 ছাৰ, অসমৰ বিজেপিৰ গৃহকন্দল লাগি আছে, কি ক'ব ইয়াৰ? এইটো মই একো কমেণ্ট নিদিম। কংগ্ৰেছত কি হৈছে, বিজেপিত কি হৈছে বা ইউপিপিএলৰ ভিতৰত কি হৈছে, ইয়াৰ ওপৰত মোৰ ক'ব লগা একো নাই। মই একো নকওঁ। মুঠতে বিটিচিটো ৰক্ষা কৰিব লাগে, বাচাব লাগে, ইয়াৰ দায়িত্ব আমাৰ সকলো ৰাইজৰ। দৰং ওদালগুৰিৰ প্ৰাৰ্থী কোন হ'ব ছাৰ বিপিএফ? ওলাব, আমিতো খেলিমেই। দৰং ওদালগুৰি লোকসভাত আমি খেলিমেই, কোকৰাঝাৰো খেলিব, জিকিব আমি গোটাও। পাৰ্টি এতিয়া নহয়, বহুত সময় আছে। অকলে খেলিব ছাৰ? অকলে, কাৰো লগত বন্ধু নহয়, অকলে। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगष्टसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि एक्सचेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटिनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 0999 रां बेसेनावनो ल'वेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476, 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।